Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों दिनैथ' लोखि फुजा नालाय लोखि फुजायाव जोंहा खाथि खालानि बायदि बावनाय थिनाय जायो आरो ओमफ्राय दहाय जोङो बे बावनो थाखायनो बिराद बायदिसिना जगार खालामबाय ओमफ्राय बेफोर जगार खालामनाय मानायफोरखौ एसे भिडिअ लाबोबाय थादों ओमफ्राय बेफोरखौ दायो दाथ' माबा जाजोब्बाय नालाय बावनाय मानायफोरा कमप्लिट जाजोब्बाय प्रसादफोरबो जाखांजोब्बाय जोङो ओमफ्राय दहाय बोरै माबाबोबाय थानायमोन माने मा मावबोनायमोन बेफोरखौ एसे भिडिअनि गेजेरजों देखायलांसै जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै नै फुजानि नामावहाय बिराद देलायबाय बिदि फुजाफोरावथ' देलायखानो नांगौ नालाय बेनिखायनो देलायबाय ओमफ्राय माबा लोखि फुजानि जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामग्लाय हरनायखौ नै जाहा मुद्रा होनसिगोन आरो ना माहाय गोजौ थिखांनिथा दे होनदो जोंनि गासैबो नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दोनस्रि फुंखा YouTube चेनेलनिफ्राय जे लोखि फुजा बिनि गाहाम हामग्लायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय जाहाथे बिमा माइनावा बयखौबो अनो आरो बयबो माहाजोन जानो हायो आरो माहाजोन जानायनि लामाखौ मोननो हायो बिनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आरो ओमफ्राय दाथ' लोखि फुजा बेलेगथि जायोना जाया जायोना बेलेगथिंबो ओमफ्राय बे लोखि फुजा नायनो थांनाय मानायफोराव रावनिबो माने जेबो खहा जानाङाथों आरोना मोजाङै मोजां नायनानै मोजाङै मोजां न' फारसे सफैफिननो हाथों रंजा बाजानो खालामनो हाथों आरोना न' फुजानि नामावहाय ओरैनोथ' फुजाफोराव रंजा बाजा बिदिनो थांखायो नालाय देलाय मालायनो ओमफ्राय मोजां नायनानै मोजां सफैफिननो हाथोंसै आरोना बेखिनियानो दिनैनि ब्लगा नायलांबाय थादो हामलायो This is my semester humanist room or this is my father's room oh tenehole itu tenehole diceritakan nang bahasa hari zaina terus kayak apa sih Zaira it's okay Hello ni Hello ni kan mai deh Mak mai kun ke Pol Oh Cheers Mazak pilai Sudah Mana danda hendarang Manfai ko betul danda Soy manfai dah Alai nak video selagi lah Deh Ada proses jatinang kalau kita ni no Ang doi mandirau jana fainan boरैबा सिं मोनगासिनो जुर लागाखि हैया जुर लागाखि हैया होट हाया माथो नोङो नै सेकेया मुथु सेकेया साइड सेस हा Mama bibar hentai perkema mitlele. Get full. Penir coba get full. Baby daudi full. Get bibar daudi full. Baby ya ke ya. Sampai biko mentila. Sampai mentila. Pilar mati. Yu mendiane. Mentam. Mentam lo se gesro mama dong ane. Genda full. Genda full. Genda po. Pila bikini ane. Nah. Tingka. Mutu ni saja ni ane. Malaysia. Wah. Muka bilik. Ini yo. Dah lagan berada. Nungalai biting bayi dek ke. Biting bayi di nai nala.
Ini langsung serangai mandira. Neng baidi onseli mainau, dia jengha sengsara. Neng baidi onseli mainau. Lagu balai doang, Kang na balen ka. Tulang ba mar daga ba? Pelas tang na tang ba. Kaban na dal ko tang na. Ba, sinan. Pitai aris on thai mama da. mana gede-gede yang bau, plastik lah, piring kayu benar. Di sembungnya. Dicek lari cek, enggak sih, kalau. Enggak sih. Namarna. Yang padi, Bapak, hei tambah. Pokoknya sampai berapa ya? Mesti wow. Sungguh. Nggak semua nama, mau foto sini betul nih. Nih. So it display. Mutus and patlus. Matu. Pelet soda. Hah? Tomato. Tomato sana. Ini leki puzani nama hai. Amu tu nak kamu nak sih nama tu. Oh. Thank you. Welcome. Mana nambah? Thank you. Itu jangan terang. Cái thỏi này, nó cho nhìn các bạn. Ăn mà snap lên nó. Này bị lót ra thà rồi tôi muốn tôi đi bắt thêm này nè. Thỏi lấy cái thỏi. Không bác ra rồi. Nông tôi ra. Sao rồi? Nó tôi để này bắt thêm nâng ra rồi. Nâng ra không bà? Ang warna ya. Warna aja barusan padang. Stop. Oमफ्राय जानायखौलाय मा नायबाय थानो जोङो दिनैनि ब्लगखौ बे जानायावनो फोजोबनोसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैगोन न' नों माखौबा बुंबावगोन जोबनायनि दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय जादे